Này. Lucky sih kau no, angin sona. Lucky. Pergi deh. Nung jalan jaket. Ang jalan ya. Nung jalan jaket mana? Nung jalan jaket. Ang jalan lain siapa? Be, hai baca na dong. Angni baku bu angni nomor baca. Nung jalan ang jalan cuma ang nanga. Acha. Entertainment family punya ni be. Man bone. Kesiau kongsi saya baru naik tabar na. Muka jembai tham ni lawan naik ni. Dijual fry interest jangan kenar. Namanya naik bani mini kanangu. Komen pra hoship ka ma bai jadeng ang komen nago birat burak komen nago arna nोंसिनिफ्राय माने जारे नोंसिनि मोटिवेशन मोननानै आं माने गोसो जानानै बिराद इन्ट्रेस्ट भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव ब्ला देखायफैनो हायो आरोना नायलांदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै थाबड़ा गावसिबना हो आरोना फुराबो जानायनिल'खा नालाय माने इन्ट्रेस्टआ लाजाखाया आरोना दे बिमा दे जानायफ्रा बानायदो थाब जानांगौ जानांगौ लोंनांगौ खननांगौ मोसानांगौ बेफोरखौलाय मोननो मा खिथुनि नांगौ खायलाफोरखौलाय ओरै गारनांगौ बेफोरबायदिखौ जायो नामा बे ओंख्रि नङा मोनसे आरो बेफोरलाय मा ओंख्रि जाखो बागाय मैया मोनायाव देनाया नुबाय नों दाना बिमा आंजों हाबा जादोंना जादों फख्रिनिया मोनजादों टमेट'जों नाजों मोनजादों ओंखाम मोनजादों बिसिबां अनो आं नोंखौ आजां गाजांनो ना मागुरनि मागुर नानि ना नुबायनो नारजिजों नाजों ना गोरि नास्राय मागुर सल दङ बाहाय मिक्सारजों आरो बेहालाय नुबाय नों थास'जों नाजों एरग्लिला जोबनो हायो जों गोसोबा मिथिबाय नुबाय नों थास'जों ना मागुरजों नुबाय नों बिमा नों दस्राजों हाबा जायोबा मोनजागौमोनलै बिदि आंजों हाबा जादोंना जादों दाना माने बेदरजों बेदर मोनजादों नोंलाय मैला मैलिसो होनदों नोङो मैला मैलि जाहैदों दस्राजों हाबा जायोबा नों बिदि मोनजागौमोन आंजों जानायखायसो जों बिसिबां अनो आजां गाजांनो बेखौ मानो बुजिया नों बिमा दस्राजों हाबा जायोबा बिदि मोनजागौमोन नोङो थैनोबो मोनजायामोन नों मिथिबाय नोङो दा आंजों हाबा जानायखायसो बिदि मोनजाबाय फाग्लिया बेखौनो आव मा मोनामखायो दे हाय दे बिमा हाय लागाव ना मागुर खर'आ नुबाय नोङो बे सप्तायाव नों खिन्थु आं होनखाबाय बिराद गुफुरबो जादों बिराद फुरदोंबो खावलाय फावदुरदोर गन्थं रिजि हाथाय रिजि बोरै सना लोखि आयै गावदां जिरख'नाय आंनि सना दाजिरनाय दे हाय मोजां मोनजादों नालाय माथो आरो मा बेलाय बेफोरसो थास'जों ना मागुरजों आरो फख्रिनि ना टमेट'जों नाजों बाव आरो मा होनोमोनलाय नारजिजों नाजों बाव आरो ना बाथोन दंबावोसो आरो बैयाव ना बाथोन लायबावनांगौसो आगोमा मोननाव दाबो होफैबावाखैसो फुंनियानो दंबावोसो लागाव मोस्रोमसो हाबबावबाय जारिजोबो ना होस मा जाफैलाजोबखोलै बिसोर मोस्रोमफ्रा होंगो दोंगोनो दे मोजांहाय बिमा जानांगौ लोंनांगौ खननांगौ मोसानांगौ हेपि थानांगौ लाइफआव मिथिबाय ना नों लाइफआव जेसेबांनाखि हेपि थागोन नोंनि माथायाबो थान्दा जागोन आंनि माथायाबो थान्दा जागोन ना मा होनो आरो दिनै मानसिखौ माबा खानाय बाब्रै लानायजों जादों खम सुन्दुरि नुदों बोरो माधुरि दिक्षि उइसर फाग्लिया गावखौ बिदि होननायखाय हाथायानो लोंबावला बोरो होनगालाय उइसर माने सोर गुफुरसिन कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय फेमिलिफोर थोस नों हायो आंजों जोंबो गुफुरसो मिथिया नोंनाव थै गैया आंनाव थै दं मिथिया दा मिथिया ना नों आंजों हाबा जादोंना जादों दाना माने सानसेयावनो आजां गाजां गोदाव जादों नोंलाय सेसाजों सेसा नानि ना फख्रिनि नानि ना बाथोननि ना बाथोन थास'जों नाजों आरो नारजिजों नाजों नुबाय ओंख्रिफ्रा मोनसे जायो जोंना दिनावहाय आंजों हाबा जायाबा बिदि मोनजागौमोन नोङो ए हाय नारजि हायनायफ्राव गान खननांगौब्रा मा खादोंलै नानि जास्लायनानै गोखाजों गोखैजों लगायोब्ला नोंनि गन्थङा जागालि नायागै जागालि गामि नुहुरनायनि हाय पावार माने आं नोंखौ मोनसे नाम दोननो नागिरदों आरो ना नों नामखौ मा लानो बुख्रा लादो नै आलासिनो ओंखामा हो आलासिनो रामफल बिलाबो बे साननैसोआव जानानै बुंलांलां जालायथारदोंब्रा सुवादा ना मागुर देनाय मोनजाबाय थानानै मोजांहायना हो दा ओमफ्राय बांसिन लादोलाय जानायाव खम नंखाया ओरै मानसियाबो आसलसो मोजांखौ लानानै सेस माथाखौ आंनो होजोबलायगोनब्रा बे नुबाय नों बेलाय माथाखौ आंनो होगोन नंखाथारदोंमोन आं होगुयोबा बेखौ देनजारलै नों फिसायनो बिदि होनाङाथ' फिसायनो एसे साबसिन होनांगौ मिथिबाय नोङो गान खनब्रा जब तेरे बगैर जीने
हौसला किया मेरी आंखें भर आई जब ये फैसला किया हाय ब्रा हाय आइ मोननो माखौ आइ मोननो हारा गोजा दोनबाबो जायो नों जानाय आं जानायानो बेस्ट बिदर नायै नायै हायनायाव रोंगौलै बियो आइखौबो जारेरे मानसिया मा साइस जासिगोब्रा गावदांदां गुफुर फुर जा फुरदों हाग्लिया बिदि होननाय लोगो लोगो बाब गोसोफ्रा मेवखां सावखां मोनलायबाय बे एवखां सावखांनो बिदि नङा बिमा मिन्थिया नोङो सोर जानो ना खर'आ नों जादोब्रा जों ज' राननानै जागोन ना जालाय राननानै जाग्रा सर' दंखायो आरो मा बेलाय दे रामफल बिल सुरु खालामदो आख्रमान दिनैथ' बरिया जाहैबाय फाग्लासो जाबाय ओंख्रिया बेदरजों बेदरलै जाबाबो जाख'नो हाखाया बिदिसो जानांगौ दा ओंख्रिफोरखौ जायोबा बिदियावसो मानसिनि देहाया गोरा जायो नंगौ नङा रामफल बिल दे होमबा लागाव जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु साधे सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु सयो हिबुं गुरु असानानि नांगाल रुपानि फाल आइस्लामना नामे दे फेरासे कुदरा राशि महाखालि नोंहा एसे ना मोदोम जाग्रा अयभास दंलै नोंहा ना मोदोमखौ जादो आं ना माथाखौ जानोसै नैबे हिनजावजों आंजों ज'नो ना मा होनो बिमा ना नैबेहाय मोनसे दहाय गुरु रे फुट जायैनि सिगां बिसिफोरनो दौग्रोनांगौनो बिमा खोनाबाय खोनाबाय लोक्षि जायैनि सिगांनो बिसिफोरनो दौग्रोनांगौनो होमबाना माने साद गोनां जायो आरो ना जानायाहाय जायैनि सिगां न सना लोक्षि जिरख'नाय न आंनि सना लोक्षि जायैनि सिगां हिनजावफोरनो दौग्रोनायानो खथ' गोथाव जायो बेफोरसो जा बिमा जा आं जालायला बेखौ दे नों जानायानो जागोन आं जालायला नों जानायानो जाया मानो नों जानायानो जागोन आं जालायला मिथियाना बेहायबो जा ना दं आंनि बाखौबो आं नोंनो हरजोबगोन जा नों जानायानो आं जानाय बिमा आं नाङा नों जानायानो आं जानाय दे नोंनो जाजोब नाङा बिमा नाङा आं बिराद अनो मिथियोना नोंखौ देब्रा जादे लोक्षि सना जिरख'नाय जादेरनाय दावदै गोमो आंनि थफ्ला गावनो होदों नुवाखै बे हट फाग्लि होदों नंलायाखै बे बिदि जाबायलै नुवाखैमोन बे गैया गावनो होदों नंलायाखै बे जाबायलै नंलायाखैमोन बे बिमा जादो एसे खनसे अननायनि गेजेरजों नों जानायानो आं जानाय गोथावथ' आइटेमफ्रा नै लोब जादों लोब जादों माने बिराद अनसुलि आरोना गिसिया माने आजां गाजां अननायफ्रानो दाहोनसै आजां गाजांनो माने गोथावबो बिराद गोथाव सङो आरो आइटेमफ्रा 6ता 7ता जायो आरोना जोंनिहाय कन्टिनिउनो बेदर गैयाबा ओंखाम जाजायो बे जुगाव आं थैबा मोनजागोन गालाम फिसाथारला जाखानांगौ ना बिमा ना मा होनो बिखुनजोफ्रा बेफोरखौ भिडिअखौ नुबाय बायदोंबा खम हाब माथो फाग्लाया आंनि फिसाजोखौ लांनानै बिराद मोजां दोनहैदों नंलायसिगोन बे नङा बिमा लाब गैया जोंहा जों अनलायखायखा बिखुनजोबा बिखुनजोआ आंनो हरबावामोन नङा नोंसिनि आइया आंनो हरबावामोन दे नोंसिनि बाबायासो जा अनो नालाय आंखौ हरबावो नोंसिनि बाबाया आंखौ बिजामादै फसायखायोमोन नालाय ओंखायनो हरबायब्रा आंनो बिमायासो हरनो नागिरामोन दा बारा